बावहाय जोङो दावबायसा सारखौ लोगो हमनो थांदोंमोन दावबायसा सारा जोंखौ 2 सेकेन्ड टाइम होदोंमोन जों 2 सेकेन्ड टाइमबो होखायाखै दावबायसा सारा जाहोनाव टाइम गैया होनदों ओमफ्राय जोंनो मोनसे लेटार लांदोंमोन नालाय बे लेटाराव लिरनानै हरनो थिनदोंमोन बेखौबो लिरनानै हरनो नागिराखैमोन जेबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव बरायफिननानै लाफिननाय जाबाय एक्सुवेलि आं दिनैहाय मोनसे खेलासो नायहैदोंमोन खेला माने पेन्सिक सेलार जाय मानसिया फोरोंदों बिथाङा बारा गोजाननि मानसि नङा जों आंनि न' खाथिनिनो बिथाङा फोरोंदों दान मोनसेयावहाय बिथाङा 11टा मेडेल लाबोनो हादों दा बावहाय खोथाया ओरैबायदि जाहैदों बारा गोबाव जायाखै थांनाय नैबे बे मासावनो ओरै धेमाजि साइड ना आपार आसामावहाय बिथांमोना गेलेहैदोंमोन गेलेहैनानै बिदिनो 11टा 10 11 12टासो बिदिनो मेडेल लाबोनो हानाय जादों दान मोनसेयावहाय गोदान गोदान स्टुडेन्टफोरखौ ओरैबायदि मोजां पारफरमेन्स खालामदों होनबा जों बेफोरबायदिखौ मा खालामनांगोन गोजौ दैखोहरनांगोन जों गोजौ दैखोहरनोबा सोरखौ नांगोन दावबायसा बर' बिटिसिनि बा बिटिआरनि इएम बिथांमोना बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगोन मदद खालामनांगोन दिनै बियो मा होननानै बुंबावदों जाय फोरोंगिरि बिथाङा थांनाय मास ना मालाबा बिथांखौ लोगो लाहैनो थांदों 2 मिनिटबो सम होबावाखै एथ'राब लेभेल जाबाय जोंनि दावबायसाया स्पर्ट्सनि इएम एथ'राब लेभेल नोंथाङा आं दाबो बुङो नोंखौ 5 बोसोरल' भेलिडिटि बे 5 बोसोर भेलिडिटिखौ नोंखौ मोजां मावनो सोलों आरो मोजां मावलां बे 5 बोसोराव जुदि नों मोजां मावाब्ला जिबनावबो नों देरहाया दावबायसा बर' नोंखौ सिनायि बाखि गैया आङो मिथिबाय नों बारा गोजाननि मानसिनिबो नङा नोंनि खाथियाव थाना फैबावनाय आङो बे 5 बोसोरावनो जुदि नोङो मोजां मावोब्ला मा नेक्स्ट बोसोरावबो नोंहा देरहानायनि चान्सआ थागोन दा जेरैबायदि कमप्लेनानो कमप्लेन नोंथाङा पाब्लिकफोरनो 2 मिनिट 1 मिनिट टाइमबो होनो हाद्लायैलाय मानि इएम बिफोरलाय बै बर'फोरनिफ्राय एफाराब थगाय भट लानाया नोङो बे 5 बोसोराव नोङो जिरायनानै थादो नोङो बेखौ रोखा बुंखाना दोनदों नोंथाङा फुटबलावबो नायदों फुटबलावबो मोजां दिनै बे जायआ फोरोंगिरि प्रमदखौबो लोगो लाहैबावदों प्रमदाबो दिनै 2 मिनिटबो टाइम होबावानो एथ'राब लेभेल जाबोजोब्बाय माने बोसोर बोसोर आन्दलन खालामनानै बियो माने बावना थादोंमोन जायफोरा खेला गेलेनाय फोरोंगिरिफोर बेफोरो जुदि माबा मोनसे अनसुंथाइजों लोगोसे बै गथ'फोरखौ बा एसे जौगाहोनायनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनो नागिरोबा नोंसोर बायदियानो बे इएमनो सिएमनो बेफोरनो जौगाहोनो नागिरा जों रायजो राजाखौ दुसिनानै जेबो लाब गैया थ' बिथांमोननि जाखिनि बुंलांनाय जाखिनि फोरोंगिरि स्टुडेन्टफोर बिथांमोनाबो दङ स्टुडेन्ट सासेया माबायदि खोथा बुंलांदों बिनि बारै एसे नायलां आरो फोरोंगिरि जायखौ फोरोंनाय गथ'फोर फोरोंगिरि बिथांनि जाखिनि खोथा बुंनाय बेखौबो एसे नायलांबानो जाबाय आङो पेन्सिक सेलारखौ धेमाजिनि सिलापथाराव जेनेबा सिलापथार होनबा टाउन कलेजाव खेला जादोंमोन बेयाव गेलेदोंमोन आरो आङो 5 आसाम पेन्सिक सेलार चेम्पियनशिपआव सिलभार मोनदों आरो फार्स्ट बिच पेन्सिक सेलार चेम्पियनशिपआव गल्ड मोनदों आरो आंनि नामा खोरोमसार बसुमतारी हाग्राबारि आङो देरहाना फैनानैथ' मोजाङानो मोनदों होमबाबो एसे खस्थ' खालामनांगोन आरो आङो दिनैसिम बोसोरथामनि एसे बारबाय बोसोरथामनि बारबाय जों खस्थ' खालामनानै बयबो खेलायावनो जोङो देरहाबोदों देरहाबोदोंआनो खयथा खेला जादों इसिबां जों देरहाबोजोबदों जेरै जोंनि सारनि फोरोंनायनि मथे जों सोलोङै जों देरहाबोदों गेलेनायाथ' बेखौ मोनथिथ'आ जोङो अबेहाय जागोन नेक्स्टआ नेसनेल दङ नेसनेलाव जोङो ट्राइ खालामगोन आरो बिनिफ्राय साबसिन बेवहायबा जाबावबा जों बेयावबो थांगोन उनाव जोंहा सेकेन्ड बड'लेण्ड पेन्सिक सेलार चेम्पियनशिप दं बेयो उदालगुरियाव जागोन जों बेयावबो बयबो जोंनि स्टुडेन्टफ्रा गासिबो जों थांजोबगोन आरो जों आसा खालामो जे गासिबो देरहाजोबगोन
गेलेगिरिफोरखौ बरायनायखौ जों मस्ट वेलकाम खालामदों माने गथ'फोरखौ उत्साह होनाय जेरै गेलेनाय जायहा गेलेनायाव मोजां मोनो बिथांमोना दा स्पेसियेलि जोंनि पेन्साकिलेटआव दं नालाय जों स्पेसियेलि जों पेन्साकिलेटनि कच हिसाबै जोङो जोबोद मोजां मोनदों आरो माने दिनै जोंनिहाय 9 जन गथ'फ्रा पार्टिसिपेट खालामदोंमोन 9 जनावहाय जोङो गल्ड मेडेल मोनबा लाबोनो हादों आरो सिलभार मेडेल मोनब्रै लाबोनो हादों ब्रन्ज मोनदों टटेलि जोंहा 11टा मेडेल मोनदों जोङो लांदोंमोन स्टुडेन्टखौ टटेलि 9 जन थ' जों बहुद गोग्गानाय मोनदों आरो जाय गथ'फोरखौ जों गेलेनो थाखाय लांदोंमोन बे गथ'फ्रा एकदम निउ माने 1.5 मासल' जादों 1.5 मासाव कमप्लिट एक्सारसाइज होनानै कमप्लिट प्रेक्टिस होनानै बिसोरखौ दिनै बे चेम्पियनशिपआवहाय गेलेनो थाखाय आं बिराद माने उत्साह होदों आरोखि दिनैहाय पसिबोल नङा बेयो 1.5 मासजों गथ' सासे मेडेल लाबोनो हानाया दस्रा टिचारफोरनाव सोंनो हागोन बे 1.5 मासनि गथ'आहाय बेवहाय पारफरमेन्स देखायनांगौआ बहुत सहज नङा आरो गोरलै नङा थ' बे हिसाबै आं बहुत गोग्गानाय मोनदों दिनै गार्जेनफ्रानो निजा गावसिनि फैसा खरसा खालामनानै दिनै गथ'फोरखौ बरायनायाव बहुत हेल्प होदों आंबो गोग्गानाय मोनदों आरो लोगोसे समाजनि नैबे एरियायावल' नङा जोंनि बिटिआर ओनसोल बा डिस्ट्रिक्ट चिराङाव जोङो दा जों बेबायदि खेलानि बागै जोङो उत्साह माने गोजौ लेभेलाव लाबोनो हायोब्ला माने भबिष्यताव जोंनि उन्दै उन्दै फंबायमोनहा दिनैहाय गल्ड मेडेल लाबोनानै सिलभार मेडेल लाबोनानै जोंनि एरियायाव नेक्स्ट बारावहाय जों साबसिन गेलेगोन बा जोंनि गथ'फोरखौबो जों सोगोन होननानै सानगोन गार्जेना आं बेखौनो आसा खालामो जे नेक्स्ट बारावहाय जों साबसिननिफ्राय साबसिन गेलेनांगोन बेनि थाखायनो आं गथ'फोरखौ उत्साह होनायनि थाखायनो बेखौ दिनै बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों लोगोसे बे एरियानि गिदिर गोलाव बिथांमोनहा जोंनि हेल्प होदों आं बिथांमोनखौबो लोगोसे साबायखर बावगोन आं बेखौनो एडभाइस होनो सानो दिनै फिजिकेलि गेलेनायजों लोगोसे फरायनाय थाफानांगौ फरायनायजों लोगोसे माने एक्सारसाइज खालामबा मेन्टेलि स्ट्रं जायो थ' फरायनाय लिरनायाव बहुत मोजां जायो आरोखि माने ब्रेनानो शार्प जाबाय नालाय थ' देहायावबो बेमार आजार सोमजिया थ' बे हिसाबै आंथ' स्पर्ट्सनि हिसाबै आं जेब्लाबो आं स्पर्ट्सखौ बिराद मोजां मोनो सब स्पर्ट्सखौ मोजां मोनो खिन्थु स्पेसियेलि आं दा बांसिन पेन्साकिलेटनि आं ट्रेनार हिसाबै आरो लोगोसे डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि आङो पेन्साकिलेटनि थ' आं बेखायनो गार्जेनफोरखौबो रिकुवेस्ट खालामो बे गथ'फोरखौ माने मालायनि खोथाफोरखौ खोनासंनानै जे गथ'फोरखौ खेलायाव होबा सोरबा मोदोम सायोनो सिं सायोनो बेबायदि होननानै जेबा फोथाया थ' बेबायदि हिसाबै दिनैहाय लाबोनानै आंनि खाथियाव आं बिसिनि गथ'फोरखौ ट्रेन खालामनानै दिनैहाय नेसनेल लेभेलसिम आं दैथायहरनो आं थियारि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय नोंथाङा मा अनसुंथाइ मोन्दों बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायथ' जोङो थांनाय 2020आवहाय जों मोनसे बड'लेण्ड फार्स्ट चेम्पियनशिप लादोंमोन बावहाय जोङो दावबायसा सारखौ लोगो हमनो थांदोंमोन दावबायसा सारा जोंखौ 2 सेकेन्ड टाइम होदोंमोन जों 2 सेकेन्ड टाइमबो होखायाखै दावबायसा सारा आंनाव टाइम गैया होनदों ओमफ्राय जोंनो मोनसे लेटार लांदोंमोन नालाय बे लेटाराव लिरनानै हरनो थिनदोंमोन बेखौबो लिरनानै हरनो नागिराखैमोन खिन्थु जों बहुत रिकुवेस्ट खालामदों फुंनि 6टानिफ्राय नेनानै बिथांखौ जों 8 बाजासिम नेदों बिथाङा जोंनो नुजायाखै जों बिराद दुखु मोनदों जों सासे गेलेगिरि जोंनि भबिष्यता गेलेनायजों थांगोन जोङो उन्दैनिफ्राय सोलोंदों ब्लाडआवनो जोंना गेलेनाय हाबखाबाय थ' बे हिसाबै जोङो माने बिराद आसामोन सारनि सायाव जोङो एसे स्पर्ट्सनि बागै जोंनि पेन्साकिलेटआ मा बुस्थु जों बिसोरनो बेखेवनानै खोन्थानांगौ दिनै सारा जोंनिफ्राय गोजानाव थाबाय जों बिथांखौ माने पेन्साकिलेटनि बिखय आं मोजां खोन्थानो हानाय नङा आरो साराबो थ' नुनो मोन्दों सारा दा दस्रा गेम्सफ्राव बिराद गोसो होयो स्पेसियेलि फुटबलाव बिराद गोसो होनानै दं फुटबलाल' जोंनि बर' गथ'फोरनि थाखाय मोनसेल' इम्परटेन्ट गेम नङा सोरबा मार्शेल आर्ट दं उसु दं टाइगान्डु दं काराटे दं सबावनो गथ'फ्रा जेराव गोसो जादों सोलोंनो बेवहाय स्कप होनांगौ जाय गथ'आ मोजां माने पारफरमेन्स देखायगोन मोजां मेडेल लाबोनो हागोन बे गथ'फोरानो नेसनेल लेभेलसिम थांगोन बेयो देशनि थाखायनो जोंनि बिटिआरनि थाखायनो नाम लाबोगोन आसाम स्टेटआवबो जोङो नाम खामायगोन थ' बेखौनो आं आसा खालामो भबिष्यताव जोंहा इएम सारा बांद्राय माइका जुजा खालामा आं बेखौनो आसा खालामो नेक्स्ट बाराव जोंखौबो सिनायो जों जाहाथे जोंखौबो अननानै माबा मोनसे अनसुंथाइ होयो खावलायहरनाय जाबाय बिथांमोना धेमाजि डिस्ट्रिक्टआव गेलेहैदों सिलाफोथार एरियायावहाय जायगायाव सिलाफोथार होननाय जायगायाव गेलेहैदों बावहाय नोंथांमोना हयथ'बा खोनाजोब्बाय जानांगौ आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै कयेकथा खोथा बुंनाया स्टार्टिङाव एसे मिस्टेक जादों बेवहाय क्षमा खालामबानो जाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा बेवहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि